Hello everyone, welcome to my channel. Diनै जोंहा बिसालाव थांदों आरोना आनैदों ओमफ्राय बिनानावदों गोबावनि उनाव लोगो मोनदों नालाय बेनि थाखायनो बिसालाव एसे फिसा स्मल शपिं खालामनो थांदों आरो साथामदों बेलाय मा बिल्डिं एसां गोजौ बेयो मा बिल्डिं एसां गोजौ मोनबाय बिसाल मोनसे रश्मिना शपिं मलावहाय दिनैसो बास खारनाय नुबाय विशाल मार्केट nada Lucu. Bigos le sang gurih ni dah kurang kan dalam tu. Bebaidi mi ayah 200 man. 200. Ma bayar. Biar besar kan. Biar 300 ya. Gosla naideng gosla नै ya गथ'फोरनियासो मोजांलै बेसेबां दाम गोसा गोसा गांनै बिथिं लंपेन्ट दां हाय नै इथिं एसां मोजां नुदों इखो गस्ला biscuit ayah ăn khôn lạc hả vậy hàng bé đơn đã